सनाथि फोरबो फालिनो लाहार फाहार खासियाबारि गोजौ फरायसालियाव। गसाइगाव महकुमानि खासियाबारि गोजौ फरायसालिया 1974 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन। फैयै फैयै देग्लाय 2024 मायथाइयाव 50 बोसोर जाबाय। फैगौ 29 आरो 30 नभेम्बर 2024 आव सनाथि फोरबो फालिनो लाहार फाहार खालामदों। बेनि थाखायनो 29 आरो 30 नभेम्बर खालारखालि गसाइगाव आरो खासियाबारि ओनसोलनि फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौबो बे सनाथि फोरबोआव नुजाथि फैनानै मेहेरगोनां खालामफैनो खावलायहरो। खुंफुं आफादनि आफादगिरि अभिनाश घोषजों लोगोसे खासियाबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सुशील हाज'वारि मोना। गिबियावनो खुलुमग्रोबाय। बयनोबो बे फुंनि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। खासियाबारि गोजौ फरायसालिया 1974 आव गायसनजादोंमोन। दिनै 2024 जाहैबाय, 50 बोसोर जाहैबाय। 50 बोसोर जानायखाय जोंबो बे 50 बोसोरखौ गल्डेन जुबली सेलिब्रेसन खालामनो थाखाय जों गासैखौबो लाहार फाहार जाजोब्बाय। फ्राय गासिबो थाम-थिम जाबायानो। दा बुंनांगौ बाथ्रा बेल'नो, आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि हेडमास्टार जानाय समाव बे गल्डेन जुबलीखौ खुंनो सम आरो खाबुखौ मोनबाय। आं गिबियावनो आफा इसोरखौबो धन्यबाद होसै बे सम आरो खाबु होनायखाय। आरो आं बे समावहाय धन्यबाद होनो सानदों जोंनि स्कुल कमिटि आरो बे ओनसोलनि खाथि खालायाव थानाय गामिनि गावबुराफोर आरो वेल विजारफोर आरो फोरोंगिरिफोर आरो बे फरायसालियावनो फरायनानै रिटायार जानाय फोरोंगिरिफोर आरो खाथि खालायावनो साख्रि मावनाय फोरोंगिरिफोर, बिथांमोन बयनिसिमबो आं गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। मानोना बिथांमोननि नाजानायजों, बिथांमोननि थुलुंगानायजों दिनै जों गल्डेन जुबली सेलिब्रेसनखौ खालामनो थांगासिनो दङ 29 आरो 30 अक्ट'खालि। आरो बे समाव आं खावलायनो सानदों, बे 29 आरो 30 अक्ट'खालि बे गल्डेन जुबली सेलिब्रेसनाव बयबो फरायसुलिफोरजों लोगोसे बे स्कुलावनो फरायनानै थांनाय जोंनि एलुमनिफोर बा बारग' फरायसुलिफोर बयखौबो आङो दिनै बे मेडियानि नोंथांमोननि दुवारै आङो खावलायबाय, बयबो जेन' बेयाव लोगो लाफैयो। आरो जेसेबां बे ओनसोलनि रायजो राजाफोर दं, गामिनि गावबुराफोरजों लोगोसे गथ'फोर आरो गथ'फोरनि गारजेनफोर, अभिभाबकफोर आरो बेबायदिनो जेसेबां बेबायदिनो बे गल्डेन जुबली सेलिब्रेसनखौ खालामनो थांनायाव मदद होबाय, गोसो मोदोम जिउजों रां रुफाफोरजों मदद होबाय, बयखौबो आं खावलायदों ओइदिनखालि बे साननैनि हाबाफारियाव बयबो जेन' लोगो लाफैयो आरो बे प्रग्रामखौ जेन' साक्सेसफुल खालामनायाव हेफाजाब होफैयो। आरो बे प्रग्रामाव जोङो गाहाय आलासि महरै जों बाहायगौ मोजां जोंनि बिटिआरनिनो चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै मोननो हादों। बिथाङा गाहाय आलासि हिसाबै फैगोन आरो बिथांजों लोगोसे इएमफोर विल्सन मुर्मु बिथां फैगोन, उखिल मुसाहारि बिथां फैगोन आरो जोंनि जायगानिनो MCLA रेवरा नार्जिहारि बिथांमोनहाबो फैगोन आरो गोबां बेबायदिनो गोरों गोराफोर डिगनिटारिसफोर बाव लोगो लाफैगोन। बेनिखायनो बयखौबो फैनानै आङो लोगो लाफैनो थाखाय आङो गुरैयै बे समाव खावलायनानै दोनबाय। गेवलां मेला 30 अक्ट'खालि जागोन आरो बे गेवलां मेल दिनखालि फुङाव जोंहा 10थानिफ्राय एलुमनि पेरेन्टस, प्रेजेन्ट स्टुडेन्टस बेफोरनि मिट जागोन। बे मिटआव जोंहा आलासि महरै दं जोंनि बिटिआरनि इडुकेसननि डाइरेक्टर मुस्रि जगतिश प्रसाद ब्रह्म बिथाङा बाव नुजाफैगोन आरो बिथांजों लोगोसे जोंनि ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसार बिथाङाबो आलासि महरै नुजाफैगोन। आरो बे फुंनि बे हाबाफारियावनो जोङो जोंनि गोसोखां बिजाब सौबिनिर बेखौबो जों बेखेवगोन आरो बे बिजाबखौ बेखेवगोन जोंनि गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर अजित ब्रह्म बिथाङा। आरो बिनि उनाव सानसुफुनि जाखांनायनि उनाव गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलावहाय गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथाङा। एसेनोसै।